Dana Silputan, the best game of 2nd Battalion VLF. Alpha 1, moving to the right, target over. Copy that, over. Hari sigene ba hari ni sentiment serma lekar ngereng जेबो खोथा गैया आरो कमला फिथाइखौ बहा बांसिन मोनो भुटान जाहाथे बिसिनि नखरफोरा जौ जुवाजों सिलिंखार जालाङा बेबो मानसि बुनायसो जाबाय बुजिनो मोनदों खोथाखौ आरो बुजिनो मोनाखैब्ला हिन्जावनि मेख्ला सुनानै न' सिङाव हाबसोना थादों गिबि गिबियावनो रादाब फोसावगिरि आरो रादाब नायगिरि नोंथांमोननिसिम जोंनि गहपुर सनापुर गामिनि हिमालयान सेल्फ हेल्प ग्रुपनि जानानै गिबियाव खुलुमनाय जासिहरबाय दा नोंथांमोननो फोरमायहरनाय जायोदि फैबाय थानाय दुर्गा फुजा 2025 मायथाइनि बे दुर्गा फुजाखौहाय सेप्तेम्बर दाननि 29, 30 आरो अक्ट'बर दाननि 1 आरो 2 बे सानब्रैनि हाबाफारिजों थियै थाखानाय 1 नं ककिला बिजयपुर गामिनि गुवार गेलेग्रा फोथाराव गुबुन बोसोरनिफ्रायबो साबसिन हामसिनै देग्लाय बोसोराव खुंफुंनो थाखाय रिफिगां आफादा थि खालामनाय जाबाय आरो बे हाबाफारिनि अदेबानि सानब्रैनि हाबाफारिनि जोबनायाव अदेबानि 2 अक्ट'बरावहाय जोङो बिसाजों गनायथि होजानाय आरडि कम्पानिनि दिहुननायावहाय नुजाथिनाय जांख्रिथायनि थैसाम 2 बे जांख्रिथाय जिथु सावथुन बे सावथुना बर'नि जारिमिनजों गोरोबनाय मोनसे बेयाव काहानि दङ जारिमिन दङ दा नैबे सावथुनखौ जोङो जोबनायनि बिथिं मोनाबिलिनि 9 रिंगायावहाय जोङो बे गुवार गेलेग्रा फोथारावनो जोङो दिन्थिफुंनो थाखाय जोङो आखायाव लादों दा बिनि थाखाय जों अलरेडि जों टिकेटबो जोङो रेडि खालामबाय अलरेडि दा टिकेटआबो दा सेलिं जागासिनो दङ बेनिखायनो साफ्रोम रायजो राजाफोरखौहाय बै दिनखालि बै समावहाय मोनाबिलिनि समावहाय बयखौबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे जांख्रिथायनि थैसाम 2 जिथु बड' फिल्म बे फिल्मखौ हेफाजाब होफैनो थाखाय जोङो गुटनि जानानै जों खावलायनाय जाबाय गोजोन्थों